गिबियावनो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशननिफ्राय नोंथांमोननि पार्टिनिसिम हामलायनाय थाबाय। जों दिनै सेन्ट्रेल कमिटिया बे रङिया खन्दिकरनि धुलाबारि गामिनि कमिउनिटि हलाव मोनसे गेवलां आफाद खुंनाङो। बे आफादखौ दैदेनदोंमोन जोंनि लेङाइ आफादगिरि बिथां जर्ज इस्लारि बिथाङा। दिनैनि बे आफादनि गाहाय थांखिया बेनोमोन जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशन बे आफादखौ थांनाय 2020 मायथाइनि 16 नभेम्बर सानावहाय डिमाकुसिनि सिङाव थानाय ततलापारा गामियाव दानाय जादोंमोन। आरो बे आफादाव दानि जोंनि बिटिआरनि चिफ माननीय प्रमद चन्द्र बर' बिथाङा दङमोन। आरो बे आफादा फैयै फैयै दिनै 4 बोसोर जासिगोन। नाथाय जोंनि बे आफाद दानायनि थांखि बे थांखिफोरखौ जों दिनैसिम मावफुंजोबनो हायाखिसै। जोंहा माखासे थांखिफोर दङ। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय जा आलादा हादोर सोरजिनाय 1987नि 2 मार्चनिफ्राय आन्दलन जागायदोंमोन। बै समाव जोंनि माखासे आन्दलनाव मदद खालामनाय माखासे जोंनि मावसोम हान्जाफोर जोंनि बड'लेण्ड लुबैग्रा सुबुंफोरखौ लानानै जों आन्दलन खालामनाय जादोंमोन। बेवहाय माखासे सोमावसारग्रा बे आन्दलनकारिफ्रा दिनै माखासेया गैलिया, जिउ गोमाबाय। दायो जों फैयै फैयै जोंहा मोनसे सरकार बा मोनसे दिदोम सरकार थानाय हिसाबै जोंनि बै समनि आन्दलनाव बारसोमग्रा गावनि न'खरनि माखासे खामानि दामानिखौ गारनानै हारिनि थाखाय मावसोमग्रा दायो थांनानै थानाय बिथांमोना माबा मोनसे मोननो थाखाय जों लुबैदों। जेरै गुबुनफोरनो जेरैबायदि एक्स ग्रेसिया होनाय जादों, बहाय बिएलटि, बहाय एनडिएफबि बिथांमोननो होनाय जादों। थिग बेबायदिनो बै समनि जोंनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बे जा दावहारुफोरनो माबा मोनसे एक्स ग्रेसिया होनांगौ जा मेइनलि बे दाबिया दङ। आरो बेनिफ्राय जोंनि बे मावसोम हान्जानि मानसिफोरखौ जोंनो मोनसे बड'लेण्ड फाइटार मुं मोनसे होनांगौ, बिमुं मोनसे होनांगौ आरो बड'लेण्ड फाइटार पेन्सननि बेब'स्था होनांगौ। थिग बेबायदि मेइन दाबिया बेखिनियानो। बेखिनि दाबिखौ लानानैहाय जोङो सरकारनि खाथियाव जों दाबिखौ दैखांनो थाखाय जोङो लोगो हमनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो जाफुङाखै। आरो बेखौ मावफुंजोबनो थाखायनो जोंहा गभर्नमेन्टनिफ्रायनो बिथोन होनाय बायदियै जोंहा मोनसे मिडिएटर्स कमिटिबो दानाय जादोंमोन। बेवहाय जोंहा उत्तम ब्रह्म लोगोसे मोनसे समनि आबसुनि एडभाइजार सुबुरुनगिरि बिथां मनेस्वर दैमारि बिथांमोना दङ मिडिएटरशिप हिसाबै। दायो जोंहा खामानिया दावगायैनि जाहोना नैबेनो जोंनि आफादगिरि दिदोम आफादगिरि बिथां सुभाष बसुमतारी बिथाङा बायदिसिना उसुबिदानि थाखाय जोंनि आफादनि खामानिखौ मावफुंनो हायाखिसै। बेनि थाखायनो जों दावगानो हायाखै। बेनि थाखाय दिनैनि आफादाव जों बयनिबो मददथियाव मोनसे थांखि आजावनानै जों बिथांखौ जिरायथ'नो थाखाय दिनैनि आफादा थांखि लानाय जाबाय। बिबाननिफ्राय दोनथ'बाय बिथांखौ। आरो बिनि जायगायावहाय जोंहा बिथां जर्ज इस्लारि बिथांखौ भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय आपग्रेड खालामनानै प्रेसिडेन्ट लानाय जाबाय। आरो बिथांनि भाइस प्रेसिडेन्टनि मासियाव जोंहा भेरगाव जिल्ला हिसाबै जोंहा साब डिभिजनखौ लानानै जिल्ला खालामदों जोङो। 10टा जिल्ला दङ। बेनो भेरगाव जिल्लानि दानि आफादगिरि बिथांखौ जों खौला दैमारि लेङाइ आफादगिरियाव लाबोनाय जाबाय। आरो मोनसे जोङो दिनैनि आफादावनो मोनसे डेपुटेसन टिम मोनसे दानाय जादों। बे डेपुटेसन टिमखौबो साजेन हाज'वारि बिथांखौ टिम लिडार लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ लाफानानै बे टिमखौ दानाय जादों। आरो बे टिमा दिनैनिफ्रायनो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ गभर्नमेन्टजों रायलायनांगौ, मिडिएटरशिपफोरजों रायलायनांगौनि खामानिखौ दिनैनिफ्रायनो जुरिजेनसिगोन। जों मिजिंथियो जोंनि जाफोर लुबैनाय दाबिफोरा 100% जायाब्लाबो जों 50% जोङो दाबिखौ जोङो सरकारनिफ्राय मोननो हागोन, गनायजागोन। आरो बेखौ जा मिजिंथि दङ।